आं खावलायगोन बर्तमान मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआव गासिबो रायजो राजाया जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो जायफ्रा एसे सम लादों साननो आरो बुजिनो बिथांमोनखौ आं खावलायो बे फैगौ पार्लियामेन्ट इलेक्शननि सिगां जुदि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो बियो साबसिन जायो मानो होनोब्ला जोङो 10 बोसोर जिहेतु साम्प्रदायिक राजनिति होनो जायखौ कमिउनेल पलिटिक्स होनो हिरा सरनिया एबा नब सरनियाया मोनसे कमिउनेल पलिटिक्स खालामनानै बर' अना बर' जोंनि गेजेराव विभाजन बियो गोबाव सम खालामनानै जोंखौ जुरुला खालामदों जोंनि गेजेराव विभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव बुजाफोराखौ नष्ट खालामदों नाथाय दिनै बेखौ जे जोंनि देशनि प्रधानमन्त्री मानव गेदेर नरेन्द्र मोदी आसामनि मानव गेदेर गाहाय मन्त्री एबा मुख्यमन्त्री मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथां एनडिए हिसाबै UPPL नि पार्टी कैंडिडेट एबा बिजाथिखौ एनडिएआ दिनैहाय समर्थन होबाय बे जोंनि थाखाय बिराद गिदिर खोथा आरो एबारनिफ्राय बे जाथि बोखावनानै राजनीति खालामनाय एबा हिरा सरनियानि बायदि नब सरनियानि बायदि कमिउनेल पलिटिक्स खालामनाया एबाराव जोबफैबाय बेनिखायनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आङो मोनसे आंनिफ्राय बार्ता एबा फोसावनाय एबा खौराङाव हरनो सानदों बे समखौ जोङो मोनसे सनानि सम एबा गोल्डेन माने टाइम होननानै जों बेखौ लानाया मोजां सनालि हुजुग हिसाबै जों लानाया मोजां खारन बियो प्रयोजनथारमोन बर' अना बर' होननाया विभिन्न खेत्रआव बियो मोनसे क्षतिकारक जोंनि थाखाय बिराद मोनसे गाज्रिमोन बेखौ दिनै एनडिएआ गसंथानानै UPPL दोलोनि केन्डिडेटखौ देरहा होनानै बे समखौ दिनै फोजोबनाय जाबाय बे समखौ जोङो सुजुग हिसाबै जों लानांगौ बेखौ आं खावलायो दाजेननायनि गुबै दाजेननायाव गोबां फान्दायो एबा गोबां बिहोमा दं नोंथांनि गेदेर आज खूब आनंद नागारबाय एबा नोंथांखौ आज खूब आनंद एबा आज আমার UPPL দলৰ নীতি আদৰ্শত আকৃষ্ট হৈ আজি আমাৰ DPMৰ বহুত বন্ধুসকলে আজি আমাৰ দলত যোগদান কৰিলে आं हारसिंल' बानायाखै खस्थ'आ रायजो राजा बयबो खालामदों बै समाव BPFनि दैदेनगिरिफ्रा दा बेवहाय BPFनि लिडार हिसाबै मानव गेदेर आफादगिरि हाग्रामा मानगोनां बिथाङा मा बुंदों बुङाखै सम सम आंबो खोनादों बिनि फिननाय होनांगौ होननानै आं साना खारन आइ आफा रायजो राजाया नुदों मिथिदों आं सोरबाया सोर बिनि उत्तर होनांगौ आं होननानै साना आं मोनसे खोथाखौ बुजियो जे माहारिनि थाखाय खौसेथिया प्रथम गिबिसिना जाहैबाय जोंनि खौसेथि खारन बे खौसेथियासो जोंखौ गसंथा होगोन बड'फाया बुंलांदों डिवाइडेड वी फल इउनाइटेड वी स्टैंड बे मन्त्रखौ जों मालाबाबो बावनाङा गतिके बुंलायनाय नांलायनाय रायनाय बांसावनाय बे मायाव खामानियाव नाङो बेखौथ' खामानिनि जिनिस नङा गतिके नांलायनाय खमलायनाय गाज्रि मुं सोलायनाय बेफोरखौ जों बावनांसिगौ आरो जों माखौ जोंनि जेनेरेसननो जों मा फोरोंलांनो लुबैदों जोंनि गथ' गथायनो फंबाय बिनानावनो जों मा फोरोंनो नागिरदों जोंनि फंबाय बिनानावखौ जुदि मानसि खालामनांगौ गोजौआव लांनांगौ बिसोरनि साननाय हनाय बेबहार पातियाबोथ' थिग जानांगोन होमब्ला जों जुदि सिनियर जानानै गाज्रि गाज्रि खोथा नांलायनाय खमलायनाय जोंनि बर' रावाव जेखौ गालखाब गैयै होनना बुङो बेथ' समाय लाना दिनैनि दिनाव जोंनि खौसेथि अनलायनाय जों बेखौ এখানে সকলকে ইয়াৰ পৰা ফিল্ডত গৈ আপোনালোকে যিখন ফিল্ডৰ পৰা আহিছে যিখন ফিল্ডত গৈ আপোনালোকৰ কাৰণে যে এৰেঞ্জ কৰিছো আমি আমুলखौथ' नोंसोर एरेঞ্ज কৰা হৈছে बियो बास्तव कारण जोङो साब्रै बर' माहारि हिसाबै बिजाथिमोन जोंना जेन'बा सानसुमा रन्जित मुसाहारि सार मानव गेदेर मोखावग्रा ब्रह्म आं BPFनिफ्राय साब्रैजों जों जेसेबां भट मोनदों बे भटखौ जुदि जों ज' खालामनानै नायो हिरा सरनिया बेखौ बिट खालामनानै 2.5 लाखनि बांसिन मार्जिनाव बे देरहादों
होमबा जोङो नाय ज' जाजोबनानै सिंगेल केन्डिडेट खालामबाबो दिनैनि दिनाव बे सम्भब नंगौना नङा बेखायनो आं बुंदों जे एनडिएआ दिनै इउपिपिएल नि केन्डिडेट एबा बिजाथिखौ समर्थन होदों बे बिराद जोंनि थाखाय गिदिर खोथा बेखौ जों मोनसे अपरचुनिटि गोल्डेन अपरचुनिटि हिसाबै जों लाना प्रेक्टिकेला बे आं ओंखायनो बुंदों आङो समयनि दाबि जों समखौ बुजिनांगौ थेंक इउ गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।